खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। खुमगिरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेलाव बेथाव ब्रह्मखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। थांनाय बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय खुमगिरि गुदि फरायसालिनि बेलाव बेथाव ब्रह्मखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दुथां गौरब सरकार, प्रनजित बसुमतारी, प्रबल दैमारि बोसोर दायनिगिरिखौ गोख्रों संदानना खानो हाबाय। चिराङाव सोमोनांथाव दाखाथिनि जाथाय। लाठीगाव गुलि गावनानै गोबां लाख रां लाना थांबाय। आमगुरि थानानि सिंनि भारत भुटान सिमनानि आमथिकायाव सिनाय मोनि बान्दुक लानाय सुबुंफोरनि दाखाथि खालामनाय जाथाय मैया हराव जादोंमोन। नखरनिनि न'आव भारत भुटान सिमना ओनसोलनि माल्टिभिटा इन्डिफ'नि थागिबि कृष्ण लुइटेलनि न'आव हराव गुलि गावनानै 3,80,000 रां लाना थाङो आरो खाथिनि जोमनागुरिनि अबिनाश मुसाहारि मुंनि सुबुंनि न'आव नोगोद 2 लाख रां आरो सना लाना थाङो। कृष्णनि न'आव गरथाम गुलि गावदोंमोन आरो अबिनाशनि न'आव गरनै गुलि गावो। गासै सा 6 मोन दुथां आखुनि सुबुंफ्रा लांजानाय नखरहा गासैखौबो बर' होनना बुंदों आरो बिसोर जौबो लोंदोंमोन होनना बुंदों। बेबादि गुलि गावनाय जाथाया सोमोनांहोदों बयखौबो। जाथायसालियाव पुलिसफोरा थांनानै नायबिजिरनायखौ जागायबाय। गाबोन रायजो सभानि बिसायख'थिया जागोन। आसाम बिधान सभानि सेन्ट्रेलखौ थियारि खालामनाय जादों। आसामनि मोननै मासिनि थाखाय फुंनि 9 आव जागोन। बिसायख'थियाव बेलासिनि 4 जागोन। फिथाइखौबो गाबोनो मोनखागोन। बेलासिनि 5 जागायगोन। मख'जाथावदि मोनसे मासिखौ बिजेपि आ देरहागोन आरो जाखाबाय। नैथि मासिनि थाखायसो गोबां सावरायनाय जादों। बिजेपिआ मोन्नैबो मासिखौ देरहागोन होनना बुंदों। गुबुन फारसे बेरेखा दोलोआबो नैथि मासिखौ देरहागोन होनना बुंदों। बिनि गेजेरावनो मैया बेरेखा दोलोनि गेजेराव नांलायनाय जादों होनना खौरां मोन्दोंमोन। मैयानि सिङाव कंग्रेस आइडिएफनि गेजेराव लोगो जालायगोन होनना खौरां मोन्दोंमोन। नाथाय मैया लोगो गारलायो। गाबोनसो मिथिसिगोन सोर देरहायो। इन्टार डिस्ट्रिक्टआव साब जुनियर बक्सिं चेम्पियनशिपआ थांनाय 25 मार्चनिफ्राय 27 मार्चसिम गलाघाट जिल्लानि देरगावआव जाना थाङो। उदालगुरिनि दनेश्वर बसुमतारी बक्सिं ट्रेनिं सेन्टारआ आसामनि गेजेरावनो सनानि मेडेल मोननो हादों। कच दनेश्वर बसुमतारीया बुंनाय बादिब्ला हिन्जावसाफोरनिआव हंगालि बसुमतारी, रौमै खेत्रि मुसाहारि, अन्जना दैमारिया सनानि मेडेल मोननो हादों। रुफानि मेडेल मोनदों बिरिना राभा, अबन्ती देबि, सहन हांमा नार्जारिया। हौवासाफोरनियाव प्रकाश बसुमतारीया सनानि मेडेल मोनदों। रुफानि मेडेल मोनदों जनि मुसाहारि, बिशाल बर', जितु बर' आरो जमुन ब्रह्मआ ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। फरायसालियाव होनाय आदारखौ जानायावनो सा 52 फरायसाफोरनि देहाया गाज्रि जादों। जाथाया मध्य प्रदेशनि गंसे फरायसालियाव जादों। सोरखारि फरायसालियाव जानायनि उनावनो उदै सानायजों लोगोसे गोबानो हमो। देहा गाज्रि जानाय फरायसाफोरखौ लोगो लोगो देहा फाहामसालियाव लाना थाङो। फरायसालिनि सासे फोरोंगिरिया बुंनाय बादिब्ला सासे फरायसुलिया जानाय आदाराव ननेमा गोलैना थानायखौ नुनो मोन्दोंमोन होनना बुंदों। दायो जिल्ला प्रसासना नायबिजिरनायनि बिथोन होबाय। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ' लाबोबाय थानो नाजागोन।